Guys, love you guys. बावरादों आङो अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोब्ला गोदानै नायसननाय मानसिफोर दङब्ला ओमफ्रायो जाबाबो जायाबाबो फुल नायजोबदोंबा कमेन्ट मोनसे हरब्ला गोसोआ गोजोननाय मोननायनि शेयार खालामलाबाय थारदो नामा कमेन्टखौनो हरथारा शेयार खालामना होलाबायब्रा लाइक कमेन्ट हरलाबाय एफा खस्थ' भिडिअ खालामफैबाबो जोंहा एसे गोजोन मोनोना ओमफ्राय नोंसोर कमेन्ट हराबा गोसोआ एसे बोरैबा मोनो ओमफ्राय कमेन्ट हरबायबा गोसोखौ सान्थि मोननानै आयौ कमेन्ट हरलायदों बिदि सानो
गाइस सखा ना मा होनो बेयाव सफैबाय जोङो दा नै गाखोनायदों जोंसो फार्स्ट टाइम बे जायगायाव फैफेरदां माबायदि जायगा एसे नाय जोंना लामायाव हरैसोमोन थाला बन्द ओमफ्राय बेजों गाखोबाय नाय आयदै बिदिसो आरोना सखाया वाव गाइस मानसिफोर भिडिअ खालामना लांबा फिसा फिसा नुयोमोन आं नै बेखौ मानसिफोर भिडिअ खालामबा फिसा फिसा नुयोमोन आं ओमफ्राय गिदिर गिदिर थारमाने रावबो गैया बिदि जादोंल' दाना सेल्फि केमेराया जाया उल्थासो जायो उल्थायैनो बानायसाबबाय नुगोना नुवाखै जाखो महर मोखांफोरखौबा ओमफ्राय नायजाखाया नै जाम्बाबो सोर मा होनबाय आं दसे जिरायथ'नोसै गोलोमफ्रुजोब्बाय एसे फटक लाबाय ओमफ्राय भिडिअबो लाबाय फटकबो लाबाय गोलोमबाय दसे जिरायनानै मेथाइ जानानै माजा लोंनो नागिरदों जों ओमफ्रायो माजा लोंनानै बे रिल्स बानायलाबायनोसै फिउ थांसै ओइथिंबो बेरायथारगौमोन आं थांथारनांसिगोन ओइथिं जेथिं जायगाया मोजां बिथिंसो सान मोदाननानै बारा मोजां नुला नै जों फैनायानो एसे लेट जाखाबाय माने मोनाखानोसै गाइस गाइस सर समाव होनबाबो आं हमनानै सुखुथाराखै सर समाव होनबाय थायो आङो थब्लाब्लानो मोखाङाबो फुंनानै खावलाय गिदिर गिदिर जाबाय नालाय गोदोना खान्दा नुबाय ओमफ्राय जों दा बेरायफैदों सखा ओमफ्राय जों दा थांनोसै आरो जों फार्स्ट टाइम फैदों ओमफ्राय नैबे माबा सिक्स टाइम जाबाय आं सिक्स टाइम ओमफ्राय आं खेबसेल' आरो खेबसेल' आं दा फटक लाबाय एसे देखायनोसै फेसबुकआव ब्रे नुखासिगोनलाय आंखौ आंथ' बिराद फटक होग्रा मानसि नायनो बाग्राफोरा मेगन नायनो बाग्राफ्रा बखिदोलाय आंखौ ओमफ्राय सर समाव होनबानोथ' लाखायो मेगन गोसायाव थाखायो नालाय सर समाव माबा जाया नामा नोंना नुदोलाय आंखौ जावसुरदोलाय ओमफ्राय दा एसे मोनाबायबो जोङो थांनोसै ओमफ्राय भिडिअ भिउआ बिदि जाबाय सानाबो गोदोलांबाय ओमफ्राय बरिया नुबाय ओमफ्राय जोंना थांनोसै नै गाइस बिदिब्ला होमबा भिडिअआ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन जोङो थांनोसै लाभ इउ गाइस जों दा थांनोसै सखखानिफ्राय लान्थानो फाल्थुथु बेरायफैलायबाय खावलाय गिदिर गिदिर बुंनानै गाइस बावथारदोंसो आङो अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोब्रा गोदानै नायसननाय मानसिफोर दङब्ला ओमफ्रायो
जाबाबो जायाबाबो फुल नायजोबदोंबा कमेन्ट मोनसे हरब्रा गोसोआ गोजोननाय मोननायनि शेयार खालामलाबाय थारदो नामा कमेन्टखौनो हरथारा शेयार खालामना होलाबायब्रा लाइक कमेन्ट हरलाबाय एफा खस्थ' भिडिअ खालामफैबाबो जोंहा एसे गोजोन मोनोना ओमफ्राय नोंसोर कमेन्ट हराबा गोसोआ एसे बोरैबा मोनो ओमफ्राय कमेन्ट हरबायबा गोसोखौ सान्थि मोननानै आयौ कमेन्ट हरलायदों बिदि सानो नंगौ दा सानखायो दा औ गाइस होनबा दे बिदिनोसै बाय बाय